नायदो लोगोफोर दा चेन्नाइ होननानै रौना होगोन नै चेन्नाइआव रौना होगोन दा नायदो चेन्नाइसिम रौना होगोन नायलांबाय थादो बेनो जाहैबाय तिरुपति टाउन बेनो जाहैबाय तिरुपति टाउन बिल्डिं जोब जेरैबो ओरै गोजानाव दंजोबो नै बे जाबाय हाइवे दा हाइवे जों थांगासिनो दं हाइवे निफ्रायसो खेबदों दै गोजाननिफ्रायसो मोजाङै नुहुरजोबा नैबे जाबाय इन्डियान अइल
4 bulan. ओरै लेफ्ट साइडआव जाहैबाय नै Toyota Toyota ओरैना